फाउलखौ आङो नागिरदोंमोन ना गुगोलावबो आङो सार्च खालामना नागिरदोंमोन सचिन फाउल होनाय IPS गैया माने सचिन फाउल होनाय IPS गैया बाट बेफोरनाखि जेनाखि सिद्धान्त बेबायदि लिक जानाय ना बेफोरबायदि टारगेट्सफोर नोंथांमोना बेखौ नायोब्ला एसे बुजिनो मोनगोन ना मोनसे आफादा ना मोनसे आफादा बेबायदि माबा मोनसे टारगेट लाथाव जागौ नामा ना जोङो बेखौ बुजिनो हागोन आरोखि ओके बाय द वे बियो सचिन फाउल बियो IAS अफिसारनो रिटायारमेन्ट जाबाय होनना बुंदों खिन्थु बेखौहाय आङो नागिरदोंमोन खिन्थु मोनाखै ना जोङो दा बेखौहाय आजेन्डाखौ जों नायग्रोनि ना आजेन्डाखौ जों नायनानै एसे मिन्थिनि माने ओके जोंना बेयाव जाहैबाय फार्स्ट आजेन्डायाव दङनो RSS नि प्लास इनभल्भ BJP आबो बेयाव इनभल्भ दं माने दा बियो आं बुंनोहाय माने एसे उसुबिदा मोनदों माने मानो होनना बुङोब्ला बियो पार्टिकुलार सोरबा मोनसे धोरोमखौ ना टारगेट खालामनानैहाय बानायनाय आरो ना ओके बाय द वे दा बियो जाहैबाय मा टारगेट लादों हिन्दुस्तान नर्थ इन्डियाखौ हिन्दुस्तान खालामनो थाखाय टारगेट लादों बाट नर्थ इन्डियाखौ डिलीट खालामनानै बेखौ मा खालामगोन हिन्दुस्तानखौथ' जोङो मिन्थिखागौ हिन्दुस्तान होननाय बुस्थुआ मा दा बेखौहाय हिन्दुस्तान नर्थ इन्डियानो दा मोनसे बियो फार्स्ट थांबाय बेखौ आङो एसेबां सावरायला नोंथांमोना गासैबो मिथिखागौ ना गासैबो बुजिनाखा ओमफ्राय दाना हिन्दुइजम इन हिन्दुस्तान जानाय लोगो लोगो बेयाव मा जागोन गासैबो हिन्दुइजम जाजोबगोन ना गासैबो हिन्दुइजम जाजोबगोन बेनिफ्राय थार्डनाव दं जाहैबाय द वर्ड सेक्युलार इन द कन्स्टिटिउसन टु बि डिलीटेड इन्डियान कन्स्टिटिउसननिफ्राय ना प्रेम्बलाव लिरजानाय कन्स्टिटिउसननिफ्राय जेनाखि सेक्युलार होननाय मोनसे सोदोब दं माने सेक्युलार होननाय सोदोबखौहाय बिसोरो कन्स्टिटिउसननिफ्राय बोखारनोहाय नाजादों RSS आ कन्स्टिटिउसननिफ्राय सेक्युलार होननाय सोदोबखौ बोखारनो नाजादों मीन्स सेक्युलारा मा बुस्थु नोंथांमोना मिथिखागौ जे सेक्युलार हादराव माने गासैबो रोखोमनि गासैबो धोरोमनि मानसिफोरा बेवहाय जायगा लानो मोनोमोन हिन्दुआनो जा ख्रिस्टानानो जा बौद्धआनो जा खुनु धोरोमनि फारागथि गैया बेवहाय गासैबो रं बिरंनि माने धोरोमफोरा बेवहाय जायगा लानो हायो बेखौनो सेक्युलार दा बे सेक्युलार होननाय सोदोबखौ बोखारनो कन्स्टिटिउसननिफ्राय नाजादों होननानै बेवहाय लिरदों आरो दा फोर्थआव दं एन्टि कनभार्सन बिल विथ डेथ सेन्टेन्स दा जुदि हिन्दुनिफ्राय ना गुबुन धोरोमाव बारस्लायोब्ला कनभार्सन जायोब्ला बेखौ डेथ सेन्टेन्स खालामनाय जागोन मीन्स बे मानसिखौ दोननाय जानाय नङा बे मानसिखौ सिथारनाय जागोन जोंना आरो दङ फिफ्थ जेनाखि टारगेट्सआव मा दंनो टु डिस्ट्रय चार्चेस कमप्लिटलि फ्रम हिन्दुस्ताननिफ्राय गासिबो रोखोमनि गासिबो ख्रिस्टानफोरनि गिर्जाफोरखौ माने धंस खालामगोन ना गासिबो ख्रिस्टान धोरोमनि जेनाखि चार्च ना गिर्जा न'खौ हिन्दुस्ताननिफ्राय धंस खालामगोन बे सिक्सआव दं 3 lakhs RSS volunteers to be recruited माने फैगौ समाव माने 3 lakhs बबेबा मोनसे जबावहाय 3 lakhs रिक्रुटमेन्ट जाफेरदों नामा खुनु मोनसे सरकारि जबावबो प्राइभेटआवथ' प्राइभेटखासै सरकारि जब माब्लाबाबो 1,50,000 बेबायदि रिक्रुटमेन्ट जाफेरा अब्ला बेबायदि मोनसे आफादा 3 lakh रिक्रुट खालामनो हायोबा ना बेसेबां गिदिर जागोन ओके बाय द वे 3 lakhs volunteers रिक्रुट खालामनाय जागोन फैगौ समाव बेनिफ्राय 7आव दं टारगेट नर्थ इस्ट अगेन नर्थ इस्टखौ माने इलेक्सनाव माने बे BJPनि बाथ्रा फैलायबाय माने पलिटिक्सनि बाथ्रा फैलायबाय इलेक्सनाव BJPखौ देरहानांगोन ना नर्थ इस्टआव BJPआ देरहानांगोन माने बिसोरनि टारगेटआ बे जुदि BJPआ देरहायोबा मा जागोन बेखौ नोंथांमोना गावनो गाव सानदों आरो गावनो गाव सानदों BJPआ इलेक्सनाव देरहायोबा मा मावगोन बेखौ गावबा गाव सानदों बेयो गावबा गावनि पार्सनेल बाथ्रासै दा 8आव दं क्रिस्टियानिटि टु हिन्दुइजम एट मेघालया मणिपुर मिजोराम एन्ड नागालेण्ड बे मोनब्रै जेनाखि मोनथाम जेनाखि स्टेटफोर मेघालया स्टेट मणिपुर मिजोराम नागालेण्ड बिसोराव माने ख्रिस्टियानफोरखौ माने
हिन्दुइज्म खालामनो थाखाय बेबायदि प्लेन लानाय जादों माने टारगेट खालामनाय जादों ना नर्थ इस्ट बे माबायाव बै माबायावल' नङा आरोना जोंनि बे लकेलावल' नङा बेनिफ्राय नर्थ इस्टनि गासैबो स्टेटफ्रावनो बिसोरो बेबायदि टारगेटखौ लादों होननानै बेयाव लिरनाय जादों बेनिफ्राय जोङो 9 दं जिर' टलारेन्स अगेन्स्ट ख्रिस्टियान्सफोरनि थाखाय खुनु बेवहाय माने सापर्ट खालामनो माबा मोनसे हेल्प नांगौबा बाव जिर' टलारेन्स माने खुनु सापर्ट खालामनाय जानाय नङा बेबायदि बेवहाय बुंनाय जादों बेनिफ्राय जेनाखि सेक्युलार ना सेक्युलार जोङो सोदोब मोन्दोंमोन सेक्युलार सोदोबा मा नोंथांमोना मिथिखागौ धोरोम ना गासिबो रोखोमनि धोरोमा बेवहाय जायगा लानो मोनगोन बेबायदि अब्ला जोङो कनस्टिटिउसननि सोमोन्दै जोङो एसे मिथिनांगोन ना आङो दाखालिबो बुंदोंमोन जे कनस्टिटिउसन अफ इन्डिया बेवहाय मा जोङो सोलोंनो थाखाय हायो सेक्युलाराव जों मा सोलोंनो थाखाय हायो सेक्युलाराव सेक्सन आर्टिकल नाम्बार 25 निफ्राय लानानै 28 आव जोङो बेखौहाय मोननो हायो ना सेक्युलारिज्म माबायदि ना जोङो माबोरै गोबां रोखोमनि धोरोम जों इन्डियायाव जायगा लानो हायो बेयावनो गासैबो हाबना दंजोबखायो दा आङो थख'यै बेखौ आङो एसे फरायनानै खोन्थानि जे कनस्टिटिउसन आर्टिकल मा एक्जाक्टलि लिरनानै दोननाय जादों अब्ला बैफोरबायदि आफादा बेबायदि टारगेट लानो हामारगोन ना हामारा इन्डियायाव दा बेखौहाय जोङो बेयाव नायोबा मिथिगोन दा आर्टिकल नाम्बार 25 आव दं ना 25 आव दं guarantee the right to freedom of religion including the right to freely profess practice ना freely freedom of religion ना धोरोमारि उदांस्रि ना धोरोमाव जोङो उदांस्रि जोङो उदां दं माने गोसोबायदि जोङो धोरोम फुजिनो मोनो बेनिफ्राय मा गोसोबायदि जोङो प्रेक्टिस खालामनो हायो गोसोबायदि मा propagate जोङो खालामनो हायो ना बेफोर गासैबो सेक्युलारिज्म भाई बे सेक्युलारिज्म बेयाव खुनु बेवहाय बेबायदि माबा मोनसे धोरोमखौ अप्रेस खालामनो माबा मोनसे धोरोमखौ टारगेट खालामनो थाखाय बेबायदि जोङो खालामनो हाया इन्डियायाव 26 आव दं grants freedom to manage religious affairs subject to public orders morality and health ना धोरोमखौ नोंथाङा माबायदि लागोन ना धोरोमखौ नोंथांमोना माबोरै मेनेज खालामलाङो बेयो गावबा गावनि सायाव बेफोरो जोङो सिगांबो मिथिखाबाय जे बेफोराव मा आर्टिकलफ्राव मा लिरनाय जादों धोरोमखौ लानानै रावबो माने निन्दिनो हाया ना इन्डियाया बेबायदि सेक्युलार हादर अब्ला बैफोरबायदि मोनसे हादर आफादा ना बैफोरबायदि मोनसे आफादा गुबुन मोनसे धोरोमखौ टारगेट खालामनानै बेबायदि मावनो लायोबा जों मा जागोन ना बे सेक्युलारिज्मखौनो बिसोरो बोखारनो थांगासिनो दङबा बिसोरथ' बेबायदि मावखागोन आरो गोबां जोङो भिडिअसफोरबो मोननो हायो आरो RSS नि माखासे गोबां जों भिडिअसफोरखौ लिक जानायखौ जों नुनो मोनो बाट एक्जेक्टलि बेवहाय जेनाखि बुंनाय दं साचिन फाउल जेनाखि IAS अफिसार रिटायार जाबाय ना बुङो दा जों बेखौ मोननो थाङाखै बेयो सोर मिन्थिया बियो मा बुंदों माने BJPखौ फेजेननांगौ बेबायदि पलिटिकेलनि लाइनाव थांनाय जादों बेबो बाट जेखि जादों सचिन फाउला बेयो मानसिमार ना नंमारा जों बेखौ एसेबां मानो सानला मानो होनना बुङोब्ला बेयो पलिटिकेलनि बाथ्रा फैयो बेखौ सावरायबा जोङो पलिटिकेलनि बाथ्रा सावरायनांगोन पलिटिकेलाव गोबां बाथ्रा हाबना थायो जायखौ जोङो मोनथिजोबनो हाया ना पलिटिक्स गेलेनांगौनि बाथ्रा ना पलिटिक्स गेलेनो रोङोबा बेफोर बाथ्राखौ जोङो मोजां बुजिगोन बाट जोङो एसेबां बेबायदियाव गोथौयै थाङा ना एसेबां गोथौयै थाङा जोङो गासैबो एखे जों गासैबो माने बेवहाय जोङो मोनसे गार्डेनखौ नाय जेरै गार्डेनाव गोबांथार फुल थायोना गोबां रोखोमनि गुबुन बेलेग कालारनि गुबुन बिबार गुबुन नामनि बे गार्डेनाव बिबारफोर थायो दा बेबायदिनो जोंनि इन्डियाया सेक्युलारिज्म बाट जोङो मोनसे आफादा RSS आ बेबायदि टारगेट लानो हाया जे इन्डियाखौ हिन्दुइज्म खालामनो इन्डियायाव गोबांथार धोरोमफोर दं गोबांथार फ्रिडम अफ रिलिजन ना बेफोरबायदि बिराद मोजां मोनसे कालारफुल कान्ट्रिखौ माबा मोनसे गाज्रि नोजोर नायोबा बेयो मोनसे आफादानो जानो हाया बेयो मोनसे धोरोमनि कानुनानो जानो हाया मोनसे धोरोमानो जानो हाया माने RSS आ हिन्दुफोरनि मोनसे आफाद अब्ला बे हिन्दुफोरनि आफाद मिन्स
हिंदुफोर ना हिंदुफोर आङो रावखौबो टारगेट खालामा बाट थोंजों रावजों बुंनो थाङोबा बेनो आरो अब्ला बे मोनसे धोरोमखौ होनना बुंनायसै आं बे धोरोमा गुबुन जेनेबा नेगेटिभिटी गुबुन धोरोमखौ नायनानै ना नोजोर खालामा टारगेट खालामनानै नेगेटिभिटी थट नेगेटिभिटी अप्रेसन नेगेटिभिटी बेबायदि साननाय हनाय लाबोयोबा मा जागोन ना धोरोमनिफ्राय देरसिन आरो दावहा गैबावा धोरोमानो बयनिख्रुइ देरसिन दावहा दा बेनिखायनो जोङो बेफोरखौ जोङो एसे सांग्रां जानांगोन ना एसे बुजिनांगोन बाय दा वे आं बेखौ बुङो माने RSS नि टारगेटआ एक्जेक्टलि बेबायदि मा आङो एसेबां बाथ्रा बुंला ना बुंनांगौब्ला गोबां ओंखारो दा आङो मोनसे भिडिअ नोंथांमोन लास्टआव बेखौ देखायनानै नोंथांमोना बेनिफ्राय मा सिद्धान्त लायो बियो नोंथांमोना मा सानो बे गावबा गावनि गोसोसै दा आङो बेखौ बुंनानै दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय ऐसा क्यों भाई? वो तो राम जी को मानते नहीं है, राम मंदिर भी नहीं मानते हैं। तो उनका धर्म है, उनका मजहब है मुस्लिम, वो क्यों मानेंगे राम को? पाकिस्तान भी उनका धर्म मुजरिम वही है ना, सब भाई उनके वही हैं, वहीं चले जाएं, वहीं अपना बस जाएं। यहाँ तो हिंदू राष्ट्र होगा ना, और हिंदू राष्ट्र हो चुका है। भैया हम सब शपथ लेते हैं, वचन लेते हैं, संकल्प लेते हैं, अपने अंतिम प्राण के क्षण तक इस देश को हिंदू राष्ट्र बनाने के लिए बनाए रखने के लिए आगे बढ़ाने के लिए लड़ेंगे मरेंगे जरूरत पड़ी तो मारेंगे किसी भी बलिदान के लिए किसी भी कीमत पर एक क्षण भी पीछे नहीं हटेंगे। हमारा ये संकल्प पूरा करने के लिए हमारे गुरुदेव हमारी कुलदेवता हमारी ग्राम देवता भारत माता हमारे पूर्वज हमको शक्ति दे